हेल' लोगोफोर, दिनै 17 नभेम्बर आरो बे 17 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो माखासे रादाबफोर होनो लानाय जादों। दा बेजों लोगोसे कारेन्ट एफेयार्सफोरखौबो बाहायनो जथायफानानै होनाय जागोन। दा कारेन्ट एफेयार्सफोरखौ उनथिंजाय लांनाय जादों आरो बेनि पिडिएफ फाइल नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै डाउनलड खालामना लानो हागोन। दा पिडिएफ फाइलनि सिगां सिगां नोंथांमोना नायना लानोबो हानाय जागोन। दा फैदो फार्स्टआव नायदिनि खौरां हिसाबै बाहाय टप 5 मोनबा खौरांफोरखौ शेयार खालामनो नागिरदों बर'फोरनि सायाव सोनारनानै नोंथांमोननिसिम। दा बेयाव नुगोन बिश्वजित दैमारि एमपि रायजोसभानि आरो इमानुएल मोसाहारि बिथाङा एमएलए। दा बिथांनि मुसुखा सावदों आरो बेखौ बाक्सानि गयबारि ब्लक बिपि एबा गावसोरनि हानजानिफ्राय एमपि एमएलए जाखांनानै बिजेपिआव हाबफैनायखौ बोराबनानै समबारखालि बिथांमोना बैसोर गेदेमा सानैनि मुसुखाखौ सावनाय जादों आरो बिथांमोन सानैखौ गो बेक बा मुर्दाबाद बायदिसिना स्ल'गान होनायनि गेजेरजों रेलि एबा मुसुखा सावनाय हाबाफारि लानाय जादों। दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन, डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थानानै नायफुंनो हानाय जागोन। दा आथिखालाव सोलिबाय थानाय बिटिसिनि जेनाखि बिसायख'थि आरो बे बिसायख'थिनि फोसावदिंनाय, बेयाव जोङो गोबां सानफ्रोमबो गोदानै मोनसेनिफ्राय मोनसे गुदुं थासारि नुगासिनो दङ। दा जोंनि बर'फोरनि राजखान्थियारि बिथिङा बबेथिं बारलांगोन जोङो नुगासिनो दङ। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों नाम्बार 2, बर'फोरनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खराव लुबाय थानाय बिल्डिं न'खौ लुफुंनो हानाय जाबाय आरो बेखौ समबारखालि बेखेवनानै होनाय जाबाय नों प्रमिला रानि ब्रह्म बिथाङा। दा बिथांनिसिम साबायखर बावनांगोन आरो गोजोनथावनि बाथ्रा जे हारिनि बिफाखौ नायसननाया गोनांथार। दा बिथांनि न'खरखौ नायसननायनि थाखाय साबायखर बावनांगोन। दा बेवहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा, आं दान्दिसे सम बिथांमोननियाव नुजाहैदोंमोन सानसे, बेयाव नोंथांमोना नुदोंमोन, नायखांबायबो जानो हागौ भिडिअखौ। ओरै आगखिथिंजाय थानाय आइजोआ जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजैमोन आरो बेनिफ्राय ओरैजाय थानाया बिथांनिनो फिसाज्ला सासे, अदेबानि बड'फानि बियादै जाबाय। दा बेनिफ्राय नुगोन नेक्स्टआव नाम्बार 3आव दिवालीनि समाव कासनि ग्लास गंसेयाव बमा एबा फायार क्रेकार सोनानै गेब्रु होदोंमोन। नाथाय दा बे गेब्रुनाय लोगो लोगोनो बे ग्लासआ सासे मानसिनियाव हाबनानै बिथाङा मुंख्लं जालांबाय होन्दों बा रुंसारि जालांबाय होन्दों। दा बे जाथाया जादों कामरुप जिल्लानि सुवालकुसियाव होन्दों। जाथायाव ग्लासनि थुख्रा हाबनायाव सदानन्द कलिता मुंनि बिथाङा जिउ गोमानो गोनां जादों होन्दों, हुसियार। दा बेयाव बमा गावनायनि सिगां एबा कालि फुजानि सिगांनो एबा दिवालीनि सिगांनो नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ सांग्रांथिनो होखादोंमोन। नाथाय गोबाङानो नाया, बेबायदि मोजां इडुकेसन बा साजेसननि भिडिअ जों नाया। दा बेखायनो गोबाङानो बेबायदि जायो, जोंनि बर'फोरनावबो बेबायदि जायो। नाथाय खौरांफ्राव जों नुनो मोनाखैसो, माने थैनायसिमसो सौहैयाखै, नाथाय गोबाङानो बेबायदि आघात जायो। दा बेबायदि जोङो जाम्बानि खामानि बा गावनि आथिङाव गावनो रुवाजों दाननानै लानाय बे हाबाफोरखौ जोङो दासिमबो मावबाय थायो। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4, दिवालीनि हराव आरोबाव मोनसेबाव बाथ्रा, बाक्सानि बरबारि पुलिस थाना सिंनि मैथाबारि एरियायाव गंसे AK-47 राइफल आरो मेगजिनजों लोगोसे गोथां बुलिफोर बोखांनो हानाय जादों होन्दों। नाथाय बेयो सोरनिमोन बेनि संदानानै मोननाय जायाखै एबा फोरमायनानै होनाय जायाखै। दा बेखौ नोंथांमोननो नुदों, बाक्सा पुलिस बिथांमोना फोसावनानै होनाय जादोंमोन, बेनि सायाव नोंथांमोननो लाबोनाय जादों, स्क्रिनशट होदों नोंथांमोननि थाखाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5आव जे हाग्रामा महिलारि बिथांखौ थांखिनानै बिबुंथि लाखिदों प्रमद बर' बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारिया जोंनि फरायसालिनिनो फरायसा जानो लाबाय। माने जों गामसा गाननायखाय बिथाङाबो गानबाय आरो जों मोसानायखाय बिथाङाबो मोसाबाय आरो गोबां जोंनिफ्राय सोलोंनानै लागासिनो दङ। दा बे बाथ्राखौ समबारखालि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि मेलाव बुंनाय जादों। दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायफामनो हानाय जागोन। दा दिनैनि मोनबा खौरांफोरा बेखिनिमोन। दानिया बाहाय कारेन्ट एफेयार्स जाबाय, नोंथांमोननो माखासे होनाय जादों। दा बाहाय नुनो मोननाय जागोन, फार्स्टआव कलकातायाव यां रिडार्स ट्राम्प कार्ड बेखेवनाय जादों होन्दों आरो बेखौ कलकातानि भारतनि बबे रायजोआव होननानै बुङोबा बेयो जाहैगोन वेस्ट बेंगल आरो बेखौ कलकातायाव बेखेवनाय जादों। आरो बेयो गोसोआव लानो गोनाङा जाहैबाय बेनो वर्ल्डनि गेजेरावनो फार्स्ट ट्राम्प कार्ड लाइब्रेरि फर किड्स होन्दों। माने उन्दै उन्दैसाफोरनि थाखाय गारि सिङावनो मोनसे लाइब्रेरि, आरो बेखौ उन्दै गथ'साफोरा नायनानै सुबिदा मोननो हानाय जागोन, नायनायनि सुबिदा। दा बेखौ बेखेवनाय जादों होन्दों केलकातायाव। दा बेखौ गोसोआव लानो नांगोन। मुङा जादोंमोन कलकाता यां रिडार्स ट्राम्प कार्ड। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव नेसनेल प्रेस डेखौ माब्ला फालिनाय जायो होन्दों। दा बे नेसनेल प्रेस डेआ जाहैबाय 16 नभेम्बर आरो बेखौ प्रेस काउन्सिल अफ इन्डिया 1966आव जाय दाजादों,
दा बे दाजानायनि सानखौनो लानानै फालिनाय जायो होनदों 16 नभेम्बरखौ। आरो बिनिनो मोनसेबाव इन्टारनेसनेल डे फर टलारेन्सखौ माब्ला फालियो होनदों। दा इन्टारनेसनेल डे फर टलारेन्सखौबो 16 नभेम्बरावनो फालिनाय जायो। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा बबे रायजोआव कर'ना भाइरास गाग्लोबनायखौ नायनो थाखाय डोर टु डोर सार्भे खालामनो बिथोन होखो होनदों। दा बेखौ नेसनेल केपिटेल स्टेट जेखौ होनो दिल्ली, बे दिल्लीयाव बेखौ खालामनाय जाबाय। दिल्लीयाव गोबांथार कर'ना भाइरासनि जेनाखि स्प्रेड जादों बेखौ दबथायनो थाखाय आरो नायबिजिरनो थाखाय हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा डोर टु डोर सार्भे खालामनो बिथोन होनाय जाबाय होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5आव जे इन्टारनेसनेल फाइनान्सियेल सार्भिस सेन्टार्स अथरिटिया मोनसे बेंकिं रेगुलेसन 2020 बेखौ एप्रुभ खालामनानै होदों। दा बेयो गोनां जागोन जे इन्टारनेसनेल फाइनान्सियेल सार्भिस सेन्टार्स अथरिटिया मा रेगुलेसन्स एप्रुभ खालामदों होनबाबो बेंकिं रेगुलेसन्स 2020। आरो बेखौ इन्टारनेसनेल फाइनान्सियेल सार्भिस सेन्टार्स अथरिटिया 1980आव गायसनजादोंमोन। हेडक्वार्टारा डाब्लिन आयारलेण्डनि। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6 बबे रायजोआ जीवन सेवा मुंनि मबाइल एप्लिकेसन लन्च खालामखो जायजों कर'ना रोगिखौ साबसिनै फाहामथाय होनो हानायनि थाखाय सुबिदा मोननाय जागोन होनदों। दा बे जाबाय जीवन सेवा मुंनि मबाइल एप्लिकेसनखौ दासो बावैसो बुंलांनाय दिल्ली रायजोआ बा नेसनेल केपिटेला बेखौ फोसावनानै होनाय जाबाय एबा लन्च खालामनानै होनाय जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 7आव दं हु एबा वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन जायखौ मिथियो। दा बे बबे हादराव ग्लबेल सेन्टार फर ट्रेडिसनेल मेडिकेल बेखौ गायसननो थाखाय बिथांखि लाखो होनदों आरो बियो वर्ल्डनि गेजेरावनो फार्स्ट जागोन होनदों। फार्स्ट ग्लबेल सेन्टार फर ट्रेडिसनेल मेडिकेल। दा बेखौ गायसननाय जागोन होनदों। बेनि टारगेटआ जादों भारत एबा इण्डियायावनो बेखौ जोंनि हादरावनो गायसननो थाखाय वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना थिरांथा लाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 8 एबा जोबथारनाय दिनैनि थाखाय। दा बेवहाय नुगोन बबे मिरु सोरखारा ससियेल सिकिउरिटि 2020नि सायाव ड्राफ्ट रुल फोसावदों। माने which union ministry has notified the draft rule under the code of social security 2020। दा बेबायदि जुदि फैयोब्ला नोंथांमोना नुगोन इउनियन मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्ट। इउनियन मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्ट बेयो ससियेल सिकिउरिटि 2020नि समाव ड्राफ्ट रुल फोसावनाय जाबाय। दा जोंनाव सोलिबाय थानाय इउनियन मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्टनि जेनोखि मिनिस्टार बिथाङा सोर जानानै दं होनबा सन्तोष गंगार बिथाङा जानानै दङ। सन्तोष गंगार। दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।